Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ दायो आङो नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नायदोंबा मिथिखाबाय जे आं बबेयाव दंफैयो। आङो बागानपारायाव दंफैयो सान्द्रि मोखां लाहानि न'आव। ओमफ्राय बिसानि आनै लाहानिफ्राय जों नारें जुम्ब्रा लायनो नागिरदों। नारें जुम्ब्रा लेबनानै जानोसै। नै रेसमाला न' आइथिं हाबलांनाङो ओमफ्राय जों थांगासिनो मा होनो दायो जाहैनोसै बोसोरसेयानो जाबायमोन खोमा ना जायैया ओइ नैनिया गामियावनो अ नों गैयामोन दोङो जों सानैदोनो जुमब्रा जानायालाय माथो नोंबो दंमोन ना अ थाइगिरावसो गैया नोङो थाइगिरावबो दोङो थाइगिर जुमब्रा आं मुलिसो लादों आं लादों इयावसो गाहाय गाहायाव दङथ' र' ओमफ्राय थाबाय जानो हागौमोन ना ना जानाय दोनना थाथ' दे दायो जोंहा नै सान्द्रि मोखाङा गावसानाव आलासि फैनायखाय एकदम जिरनानै जाहोदों मा होनबावनो आरो आखाइ मोदोमफोराथ' नायजाला टेटुआनो गोजा बिमाजों रायजागासिनो ओमफ्राय मा खानाय लानाय जादों बेलाय मा खानाय लानाय जादों होननानै बिमा रायजादों आंबो साला लगाय होदों मादै रायना हो बुना हो होननासो बुंबावदों आं एकदमबारे ओमफ्राय नै जोङो बिदि सायहा जायगायाव जनानै जागासिनो आरो निजोम जायगायाव होनदो रावबो गैया मा गैया बरिया बा बे जुथायालाय सोरनिमोनलै सोरनि ए नालेंखर फिथाइनि फिसा फिसाथार माथो रेसमा बायदि फिसा आरो नै जिरनाल' ओमफ्राय थबसिया लायदो नै ओमफ्राय संख्रिबो लाबोखाबाय नै संख्रिया मा गोलैखोयोलै बानलु बानलुआबो लायखादो जिरखादो मेथाइ खन नोंसानाव थानो मोजां मोनो आं नङा नै खोनासं आङो इदि मा होनो र' आं खिथानो फाइनेलि नोंसिनि गामिखौ मा होनोमोनलाय उत्तरपारा गामियाव फाइनेलि नानिया फैनानै बोरै मोनखो एसे खिथाना होदो नामा नानि फाइनेलि हा माबायदि बहुत मोजां ओमफ्राय मा होनो आङो हागै रेसमा लाहानि न'आव ओरैनो बहुत बार फैबाय खिन्थु आं हर थायाखैमोन आरो ओमफ्राय आं बिसानाव फैनो मानि थाखाय मोजां मोनो होननानै बुङोब्ला माने आं मानसिफोरदो बिदिनो खाथि खाथि थानानै मोजां मोनो मोननाया खिन्थु माने गोदान जायगायावहा एसे लाजिनाय मोनोना माने ओमफ्राय आंखौ बोरैबा नायोना ओमफ्राय लाजिनाय मोनो ओमफ्राय इसानिया माने पुरा रावबो गैया सिरिरि बरियालै माने निजोम बरिया बेखायनो बिराद थानो मोजां मोनो आं ओमफ्राय बिराद गुवार गिदिर ना बिसानिया जायगाया आराम मोनो आरोना थानो बेनोसै जों माने मोनसे खोथाखौ मिनिगासिनो आरोना जोंहा टेक्लाया माने आं मालाबा आइब्र'खौ आखिबाय थाबा माने आं गोदोर आखिना आंहा मोखाङा गोदोर नालाय ओमफ्राय फिसाद्राय आखिबा मोखांखौ गोदोरसिन नुयोना गोदोर आखिबा बाङाय मिलायो ओमफ्राय आङो मिसुगुरखौ मालाबा माने आङो फार्स्टआवनो मेकआप खालामनायनि सिगां मिसुगुरखौ आखिग्रोखायोना ओमफ्राय मिसुगुरखौ आखिग्रोबाथाय जाहा टेक्लाया ओंखाम जानो लेंहरग्रोबाथाय जाहा टेक्लाया मादि होनो देलाय नानिया बिराद मा होनो इदि होनो ओइ मालायनि गामियाव फैनाबो जि गोसा गोसा मिनियोलै दै आरो जि गोसा मिनिखांबाय आङो ओमफ्राय आयौ सोरबा नुबाय नामालै जालायलायो आरो लाजिथिलायलायो मानसिफोरनि सिगाङावबा बिराद भद्र आरो बुवा मिसुग्रा नामा मादि मुसुग्रा
बिराद गाजालै नोंसोर लेमखाखै लेमना जाहो आलासि मानसिखौ मोजाङै गोदै जागोन ना जाया दे हलाय ससे जानायनो हलाय मोनसे दे सिफ्रुखादो सिफ्रुनां ओरैसो बोखायो खोनाय बा राहु बालि बा हेट बाङाय जानाय नायगोन र' बाङाय जानाय नायनो बा tamam dosoleh मा गामिमोनलाय उत्तरपारा बागानपारा उत्तरपारा गामिनि नारें जुमब्राया गोथाव दोसोलै बागानपारा होनदो बागान नुवासैलै माथो वाव फाइनाली गाइस गोबावनि उनाव बानलुखौबो नै जोंहा बिमाया देना लाबोखाबाय इसांसां इमान इसेनो बानलुआबो इलेमान आगै रेसमाया गेमस्रि दैमारिखौ मिथिखायो बेसे बानलु जायो बेखायनो बेखिनिया थोआ होनना बुंदों खिन्थु माबाया मादैया मा बानलुखौ देना लाबोदों बोरदोन बानलुखौ देना लाबोदो फिसा फिसा थायोना बेखौ बेथ' बिराद आलु गोसा जाखायो थोगोन ना थोआ मिथिला नायनोसै र' थोहोनांसिगोन लायबावगोन रा आलुआबा लायबावनांगोन बे खाथियावनो थायोना थाइसे गोजा ओइ नै नैयाव गोमोन दङ ओइ थाइनैसो बे गासिबो नोंसा न'आवनो दंजोबखायो माथो गोमोन दं ना गैया बायोसो थाइफा थाइ दासो थायांदों मैया सेंग्राफोर माखासे जादों बोदोनखो माखो मानो थाखाय हो मायाव इसोरो खाना जादो खाजानि नोंसानाव जाहानाव अमा बिबु बायना माबा ओमफ्राय बुद रुनानै एवदो अमा बिबुजों बोदोनखौ माखासे खादों जोङो बोसोरसे जाबाय न नारें जुमब्राया आंनि सेकेन्ड भिडिअ मोन खोमा ना नारें जुमब्रा जानाया आंनि फार्स्ट भिडिअआ मामाजों कलकाता थाङो कान'का रिजर्ट थांनाय ओमफ्राय सेकेन्डआ नारें जुमब्रा नानि आंदो दंफायो नै बोसोरसे जाबाय बोसोरसे बारबाय दिनैसिमबो नानिया आंजों दंफायो थैजासिम थागोन आगै रेसमाखौ लोगो मोननाया बेसेबां गोबाव जाखोथाय बोसोरसे देवालि फै माबा देवालि लोखि फुजा समावनो बोसोरसे जाबाय जासिगोन दाबायदियावनो बोसोरसे जासिगोन माने जोङो सिगाङाव बोसोरनैयानो जागोन खिन्थु जों माने एसां लोगो नङामोन आरोना माबायाव लोगो मोन्दोंमोन 2018आव खिन्थु बेयावहा शुटिंआवसो लोगो मोन्दोंमोन बेहा मोनसे फिसा शर्ट दंमोन आरो साननैनि बेयाव लोगो मोन्दोंमोन खिन्थु जों हाइ हेल'ल'मोन आरो जेबो गैयामोन ओमफ्राय बेखौ आंखौ सोर लोगो हमदों मिथिबायना आं दिनै खोन्थानोसै माथो जानोखाय ना जेम्स बिब'आसो लोगो हमो माने लोगो मोनलाय होदोंमोन आरो ना जेम्स लाहानि आब' हिमानिया लोगो मोनलाय होदोंमोन आरो हिमानिया नङाबाथ' आं इदो दिपालि सरि आब' दिपालिया लोगो मोनलाय होदोंमोन नङाबाथ' आं इदो सिनायलायामोन ना इदि आरो ओमफ्राय नै दिनै बोसोरसे जाबायानो हमना ला आङो 2017आवसो फैफेरखादो बाक्सायाव नङाबाथ' मिथियामोन खोनायोल'मोन नोंबोथ' उदालगुरि थांफेरबाय आं थांफेराखै धिकियाजुलिसो थांबाय थांबाय सिख्लायाव गैया उन्दैयाव थांनाय गोथावथार नारेङा गोथाव जाथ्रा नांगौना माबा दखान होनो नागिरदों मा दखान फाहामबाय मा होनाय जायो बरिया गोरों मानसि नांगोन ना दा आंनियासो बारा रोंबांला गोरों मानसि दखान फाहामनोथ' फैसा नांगौ जादों दा दखानखौनो फाहामगौमोन न'खौ लुग्रोबायना आरो दखान खालामनोनो फैसायानो बुरजा सेफायजोबसिगोन दखाना दंखायो बोरायबाय इसोर बारा जानो हायानो आंथ' जाखागोनलै देनजार गोथाव जादों नानि जल्दि फायदो नंगौ संख्रि नांजोब्बाय मोजाङालै मानो गोथाव जाबाय ओरै लगाय गोथावखालै आं सामब्राम गुफुर गरनै होदों गोथाव जानो संख्रिया नाङाखै नांदो जाबाय सेफा होगोन ना होआ नाङालै लाइब्रेरि थांनो
वाव माथो जि गोथाव जादोलै नै फाइनेलि गाइस जोङो दा सान्द्रि मोखां लाहानाव नारें जुमब्रा खाजि जागासिनो मोनसेयावनो सानैबो जाबाथाय अनलायनाया बारा जायोना नारेंआ गोथाव ना तामाम जि गोथावखा गासैबोलै दानिया जानायनि सिगां फनल' मानसि बुरजा जाबासो गोथाव जायो नोंलाय जाबाय माबायदि जादो दे एसे बुंहरदो टेस्टि टेस्टि जि गोदैखा गोदै गोदैथार गोथावथार आलु बे बोरमाया माबा आंनि माबायाव फेन्दायावनो गाखोना होदो गाइखेर दौनानैसो फेदेरदां गाइखेर ओंखाम मार दौनानैसो माथ' मोखौ थैदों जानाया मानै थैनायानो आलु सुबाय फुलनायखौ बिजि जारो बिदिबाथाय जागोन ना गाहा बानलुखौनो जायाखै आं बानलुखौनो जादों ना हे जाबावगौमोनलै जाबावगोन आलु होआखै नोंसिनियाव बानलुआ आं बानलुखौ जाखाया बानलुखौ जादों ना जेबो नांगौ गरमथार मोनबाय आंनि सिगांनि भिडिअ'आवबो खिथाखादोंमोन आङो माबा मोनसे खाजि लगायनायनि सिगां बोरमाया माबा मोनसे खाजि लगायनायनि सिगां आखाइखौ मोनामसुनानैसो लागायनांगौ होमबाना आलुआ बोरमाया आंनियाव उथिबाय थादोंमोन माबा नै आरो उथिलायबाय इनियाव रेशमा लाहानि फिसाजोआ